मोनसे गोजोनथाव खौरां खम समनि गेजेरावनो 2300निबो बांसिन मेगननि फाहामथाय होनानै बुहुमनि सोरां महरखौ होनो हादों बडलेण्ड नेत्रालया। खम समनि गेजेरावनो 2000 जेनेरेल आरो 300निबो बांसिन मेगननि अपारेशन खालामनानै फाहामथाय होनानै जाफुंसारनानै बुहुमनि सोरां महरखौ होनो हादों बडलेण्ड नेत्रालया। अदालगुरि नोगोरावनो थानाय गोदान मुगानि जौगाथाय आगजु एबा मेसिननि गेजेरजों फाहामथाय होनो हानाय बडलेण्ड नेत्रालया खम समनि गेजेराव 2000 जेनेरेल आरो 300निबो बांसिन मेगननि अपारेशन खालामनानै फाहामथाय होनानै जाफुंसारनानै बुहुमनि सोरां महरखौ होनो हादों। मेगनानो जोंनि संसार, मेगन गैयाब्ला बुहुमा खोमसि आरो बे बुहुमनि सोरांखौ होनो नाजानानै जाफुंसार महर मोननो हादों मेगननि फाहामसालि बडलेण्ड नेत्रालया। जाय मेगननि बेराम, जालमा खोबनाय, मोदोम बारायनाय आरो गोबां गोब्राब बेमारफोरखौ नेपाल हादराव गोबां रां खरसा खालामनानै फाहामथाय लानो थाङो। नाथाय बैफोरबादि गोब्राब फाहामथायखौबो होनाय जायो बे बडलेण्ड नेत्रालयाव। बेनि अनगायैबो प्रि मेडिकेल केम्पनि थाखाय ओनसोलाव लांनो थाखायबो खौरां लानो हानायनि थाखायबो सुबिदा दं होननानै फोरमायो सामलायगिरिया। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 9365077136 नाम्बाराव फन खालामनानै खौरां लाहरनो हागोन। बुब्लिनि नायगिरि भिउवार्स, नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबो जासिहरग्रोनाय जाबाय। जोंहा बडलेण्ड नेत्रालया सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दासिम 8 मान्थ्सआव हाबबाय। दायो जोंनियावहाय बडलेण्ड नेत्रालयाव जों गासै जेनेरेलि चेकआप खालामनो हादों। अपिडियावहाय जोङो 2000सो जाबाय आरो सार्जारिखौ जोङो 300सो खालामनो हाबाय। दायो जोङो रायजो राजानिफ्राय बहुद मोजां अनसायनाय मोन्दों। बहुद गोजाननि फैदों, जेरै भालेफुंनि फैदों, तामुलपुरनि फैदों, बिदिनो दाब गोजाननिफ्राय फैदों। जोंनियावहाय दा जायफोर अपारेशन खालामजादों बिथांमोननिफ्रायबो जोङो फिडबेक लादों। दा बिथांमोना जोंखौ जोबोद मोजां अनसायनाय होदों। बिथांमोना जेबो उसुबिदा जायाखै आरो सोरबाफोर बेबायदिनो मेगननि बेरामजों भुगिजानानै दङब्ला बिथांमोनाबो जोंनि बडलेण्ड नेत्रालयाव फैनो हागोन आरो जोंनियावहाय एसे एनै डिसकाउन्टनि गेजेरजोंबाबो जोङो अपारेशनखौ खालामनानै हरनाय जायो। जों नुदों जिहेतु नैबे ओनसोलनि गोबां मानसिफ्रानो दिनै नेपालावसो बेबायदि मेगननि फाहामथायखौ लाहैयो। नेपालनि बायदि माखासे रोंगौथि गोनां डाक्टारफोरखौ बेयाव मोननो हागोन नामा? मोननो हागोन। जोंनियावहाय गासैबो मोनजोबगोन। नेपालजों आरो जोंनि बडलेण्ड नेत्रालयजों कम्पेयार खालामोबा एखेसो। नेपालाव नों थांलाय फैलाय बहुद थांगोन, जोंनियावबो बेबायदि सुबिदाखौ मोननो हागोन। गासैबो जोंनियावहाय कम्पिउटाराइज गासैबो चेकआप जायो। 6निफ्राय 8 दानल'सो जानाय, गोबां बेयावनो फाहामथायखौ जों होनाय जाफुंसार महर फैदों। फैदों, जोंनियावहाय फैदों। दायो जोङो बहुद मोजाङानो मोनदों। दा जोंनियावहाय अपारेशनाबो जाबाय थायो। जायफोर बिथांमोना नोङो जालमा खोबनानै दङ, जायफोर बिथांमोना मेगननि नोङो मोदोम बारायनानै दङ, बिथांमोनाबो अपारेशन खालामनो हागोन आरो बायदि जोंनाव गासैबो अपारेशना जाजोबगोन आरो। दा जोंनियावहाय कमनलि जोंनियावहाय नोङो जालमा खोबनाय आरो मोदोम बारायनाया जागासिनो दं आरो। बेबायदि स्पेसियेलि डाक्टार दङ जोंनियावहाय। नोङो केट्रेक्ट आरो ग्लुक'मानि थाखाबाय आरो जोङो रेटिनानिबो दङ आरो बिदिनो दङ आरो गासैखौबो मोननो हागोन आरो जों। मा सानाव बांसिनै बेखौ खालामनो मोजां? जोंनियावहाय दायो समबार आरो मंगलबाराव अपारेशनखौ बांसिन खालामो। बेनि दिनावहाय नोङो बाखि दिनावहाय जोङो माखासे पेसेन्टनि इनभेस्टिगेसन रिपर्ट नांगौ जायो। जायफोर नोङो सार्जारि खालामगोन बिसोरनिखौ इनभेस्टिगेसन रिपर्ट खालामगोरो। बिनि उनाव रिपर्टआ जुदि क्लियार जायो अब्ला जोङो सार्जारिनि थाखाय इसोरखौ प्रिपेयार खालामनाय जायो आरो। थावनि जोंनिया बेयो उदालगुरि गलमा चक, बडलेण्ड नेत्रालय। जोंनिफ्राय लानाय जादोंमोन। बडलेण्ड नेत्रालयनिफ्राय जोंनिफ्राय फ्रि आइ चेकआप केम्प खालामनाय जायो। जायफोर बिथांमोना फ्रि आइ चेकआप खालामनो गावसोरनि जायगायाव गोसो दङब्ला बिथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। जोङो फ्रि आइ चेकआप खालामनाय जायो। बेनिफ्राय जोङो मुलिफोरखौबो फ्रियावनो होनाय जायो आरो ग्लासफोरखौहाय जोङो फ्रियावनो होनाय जायो माखासे, आरो जायफोर नोङो रिडिं ग्लासनि थाखाय एसे एनै बेसेन लानाय जायो। बिदिन्थि हिसाबै थांनाय बारफ्राव बबे थावनिखौ लायनाय जादों? जोङो गासै जोङो 11टा जायगायावहाय केम्प खालामनाय जाबाय। जोङो डिमाकुसि, खाग्राबारि, पानेरि, टंला,
बिदिनो बायदि बायदि जायगायाव जोङो केम्प खालामनाय जाजोब्बाय जोङो उदालगुरि फ्राय जायगायावनो जों केम्प खालामनाय जाबाय आरो बैफोराव रायजोफोरनि अनसायनाया माबायदि मोनदों बैफोर जायगायाव जों रायजोफोरनिफ्राय बहुत मोजां अनसायनाय मोनदों बिथांमोना हस्पिटालाव फैनो हाया खायसे बिसोरोथ' दायो बहुत मोजाङाव दङ बिसोर मानो होनबा जों चेकआप खालामजानानै बिथांमोना जोंनिफ्राय मेडिसिन लानानै दायो बहुत इमप्रुभ जादों होनना जोंनिफ्राय खौरां हरदों आरो बेबायदि माखासे आफादफोरा जुदि लांनो गोसोब्ला नोंथांमोनजों मा खालामनांगौ बेबायदि केम्प फाथिनोब्ला जायफोर आफादफोरा केम्प खालामनो गोसो बिथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामबानो आङो केम्पनि थाखाय सिडिउलखौ हरगोन आरो सिडिउल हरनायनिफ्राय जोङो थांगोन आरो बिथांमोना जायगाखौ थि खालामना हरबानो जाबाय जोङो बे जायगासिम सहैगोन आरो खुलुमबाय आंनि मुङा खरगेस्वर बर' नै उदालगुरियाव बड'लेण्ड नेत्रले माबायाव मेगन अपारेसन खालामजादोंमोन बिनि थाखाय नै आं दासिमबो जेबो प्रब्लेम मोनाखै बिनिखायनो नै दा दिनैबो आरो चेकआपआव फैनानै मोजाङै माखौ मोजां परामर्शखौ मोनदो बिनि थाखाय आं बिराद मोजाङै साबायखर बावहरनाय जाबाय खुलुमबाय आं 2 नं आमजोलिनिफ्राय फैदों आंनि मुङा अमनि मोसाहारि मेगननि थाखाय आङो बड'लेण्ड निउट्रेलाव फोसाबनो थाखाय आं फैदों बेनिखायनो आं थाइसे मेगनखौ खालामबाय आरो मोजां नुबाय आरो बेनि उनाव आं थाइसेखौ खालामबावनो थाखाय दायो हाजुर खुलुमबाय आङो सानि स्वर्गियारि नाम ओमफ्राय जों खान्थालगुरिनिफ्राय फैदो हरिसिंगा ओमफ्राय आं नेत्रलै ओरै हास्पातालाव नायजानो फैनानै मेगनाव अपारेसन खालामनाया मोजां जाबाय आरो बिदिनो जों बायदिनो सोरबा फैनो गोनां दंबा गासैबो फै मोजां जागोन जों फुरा मोजाङैनो नुबाय मेगनाव अपारेसन खालामनानै गासैखौबो खुलुमबाय जाबाय खुलुमबाय नै माबा आं मेगन अपारेसन खालामफैदोंमोन खामखांबाय मोजां मोनदों नैबे बड'लेण्ड नेत्रलेयाव नैबे गलमाथिं सोरबाफोर खालामनोबा मेगना गाज्रि मोनदोंबा फैजागोन आंबो मोजां मोनदों बयबो खाथियावनो खालामफै बेखौ बुंनानै आङो दिनै खुलुमबाय आंनि मुङा उर्मिला दैमारि आंनि बे बड'लेण्ड नेत्रले आङो मेगन अपारेसन खालामजादोंमोन आं दायो मोजां मोनदों आं बेनि थाखाय नोंथांमोनखौ सोरबाफोर खालामजानोबा खालामनो फैनो हागोन आं खावलायनाय थाबाय आरो মোৰ নাম পুষ্প দাস মই বড়োলেণ্ড লেট্ৰলৈ এই অপাৰেশ্যন কৰিছোঁ মই ভাল পাইছোঁ এতিয়া ভালদৰে দেখা পাইছোঁ মোৰ কোনো অসুবিধা হোৱা নাই এতিয়া ভালেই আছোঁ দেখি আছোঁ চকু দিয়া নমস্কাৰ মোৰ নাম শ্ৰী গোবিন্দ কছাৰী মোৰ এই চিকিৎসা কৰা হৈছে চকুটো অপাৰেশ্যন হৈছে এই অপাৰেশ্যনটো মোৰ খুব ভাল লাগিছে মই দেখা পাইছোঁ এতিয়া আৰু ইয়াতে ডক্টৰখন তেওঁলোকৰ ঈশ্বৰে পৰা খুব ভাল সুযোগ কাৰণে মই ধন্যবাদ गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेमोरियल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट
डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट अर्थ'पेडिक्स रेसिडेन्सियेल मेडिकेल अफिसार इन्टार फेसिलिटि इउनिट फिजियोथेरापि रेडियोलजिस्ट हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट इउर'लजिस्ट इमारजेन्सि डिपार्टमेन्ट सिटि स्केन एक्स-रे पेथोलजि डिपार्टमेन्ट भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।